मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, मानोना बिटिसि काउन्सिलनि थाखाय 4 मासनि थाखाय एप्रिल, मे, जुन, जुलाइ दान मोनब्रैनि थाखाय जिथुनाखि नर्मेल बाजेट बावैसो सिगां हमदोंमोन 101 जिथुनाखि 20 crore 101.20 crore जि नर्मेल बाजेट हमदोंमोन। नाथाय रायजो राजा बियो काउन्सिलनि थाखाय एनुवेलि बाजेट नङा बे रायजो राजा नोंथांमोन। आरो बे जिथुनाखि नर्मेल बाजेट हमनायानो फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन। आरो बिटिसि काउन्सिला बे जुलाइ मासनि उनावनो बायगोनखौ मोनथिखा हसिखानो बेखिनि बाजेटखौ हमदों जानांगौ रायजो राजा नोंथांमोन। नङाबा बेखिनि बाजेटखौ मानो हमनो? दा गोबां सावरायसोनायखौ जोङो खोनानो मोन्दों, गोबां मानसिनि खुगा खुगा जों खोनानो मोन्दों। मानोना जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारआ रायजो सभानि एमपि जाबाय, एमपि सायख'जाबाय रायजो सभानि। दा बिथाङा गोबां मानसियानो बुंदों, आनखि जोंहा बिटिसिनि मानाव गेदेर CEM हाग्रामा महिलि सारानो बिथाङानो बुंदों, रायजो सभायाव एमपि जानानै मा मावहैगोन? थ' रायजो राजानि सिगाङाव माने लोरबांखौ दिन्थिदों आरो जों बेखौ हमनो हायो। नाथाय जोंनि मानाव गेदेर प्रमद बर'आ दिल्लीयाव थांनानै 1 नाम्बारावनो 125 एमेन्डमेन्ट बिलनि थाखाय खामानि मावगोन। आरो बे 125 एमेन्डमेन्ट बिला जायोब्ला, जुदि इमप्लिमेन्टेसन जायोब्ला 60 जोंनि काउन्सिलाव अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव टेरिटरियेल काउन्सिलाव 60टा समस्ति जागोन। आरो गोदानै रि-इलेक्सन फाथिनाय जागोन, रिडेलिमिसन खालामनानै गोदानै इलेक्सन फाथिनाय जागोन। अब्ला बै समाव दिल्लीयाव थानाय जाय सेन्ट्रेलाव थानाय जेरै अमित शाह, मानाव गेदेर अमित शाहजों लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि, दा बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों जिथुनाखि डाइरेक्ट फान्डिं 125 एमेन्डमेन्ट जिथु बिलनि गेजेरजों जिथुनाखि सिगाङाव काउन्सिलाव सेन्ट्रेल टु आसाम सौफैयोमोन रायजो राजा नोंथांमोन, गेजेराव माने नैबे आसामा स्पिड ब्रेकार बायदिमोन, सेन्ट्रेल टु आसाम, आसाम टु काउन्सिलाव फैयोमोन। नाथाय 125 एमेन्डमेन्ट बिला जानाय लोगो लोगोनो डाइरेक्ट सेन्ट्रेल टु बिटिसि डाइरेक्ट फान्डिं जागोन। 1500 crore कौटि जिथु थाखा बे डाइरेक्ट फान्डिं जागोन। आरो जोङो बेखिनि रांखौ मोनोब्ला बिटिसिनि एबा काउन्सिलनि जौगानायनि गोबां खामानि मावनो हागोन डाइरेक्ट जुदि मोनोब्ला। नाथाय गेजेराव स्पिड ब्रेकार थानायनि थाखाय गोबां आसाम सरकारा खावसे थाखाखौ दाननानै लाखियो, बेखौ जोङो मोनथिनानै मोन्दों रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो नैबेफोरनो फोरमान होदों, मानोना जुदि रिडिलिमिसन जायोबोला 125 एमेन्डमेन्ट बिला इमप्लिमेन्टेसन जाखांनायनि उनाव इलेक्सना गोदान जायोब्ला थारैनो नैबे बिटिसि जिथुनाखि सरकार, बे सरकारा बायगोन। आरो बेखौ फोरमान होदों जिथुनाखि मास मोनब्रैनि जिथुनाखि नर्मेल बाजेट, बे नर्मेल बाजेटखौ जुदि पास खालामनायानो फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जिंगासिनो नाङा। नेक्स्ट आपकामिं बिटिसिखौ UPPL दोलोआनो सासन खालामगोन। मानाव गेदेर प्रमद बर', मानाव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथांनि नेतृत्व एबा दैदेननायाव आपकामिं जुलाइ मासनि उनाव UPPL दोलोआनो
सासन खालामगोन आरो दैदेनगोन रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो रायजो राजाफोरा जिंगासिनांगौ जेबो गैया आरो जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ UPPL दोलोनो जाहाथे नैबे फैगौ 2022 मायथाइनि जिथुनाखि बिधान सभा इलेक्सनाव ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै नोंथांमोना 15 जन MLA खौ दिसपुराव दैथायहरो। बेनि थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।